चिरां जिल्ला 14 नं चिरांदुवार UPPL ब्लकनि सिङाव थानाय हाथिसारनि 3 नं सनापुराव दिनै PMAYG आवास प्लास न' लुनायखौ गायसनजेनो। BTR खुंथायनि गेजेरजों होनो गोनां PMAYG आवास प्लास न'खौ 14 नं चिरांदुवार ब्लकनि 9 VCDCआव 2500नि बारा न'खौ लुनो दिनै दादगारि सनापुर गामियाव गायसनजेननानै होफैयो 14 नं चिरांदुवार UPPL ब्लकनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया। बे हाबाफारियावनो आफादगिरिजों लोगोसे 14 नं चिरांदुवार UPPL block लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि यादब दाहाल, हाथिसार VCDC लोगो आफादगिरि मन्थस बसुमतारीजों लोगोसे हाथिसार प्राइमारि UPPLनि गोबां दैदेनगिरिफोरा। दिनैहाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिबाय आरो खौरां नागिरि रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिनाय आरो बरायनाय आं जासिबाय। दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा, जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि सिङाव जोंहा नैबे हाथिसार प्राइमारिनि सिङाव हाथिसार VCDCनि सिङावहाय जोंहा दा PMAYG आवास प्लास बे न' लुनाया दिनै सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय नैबे 3 नं मैनागुरि सनापुर गामियाव जोङो सासे बेनिफिसारिनि न'खराव जोङो दिनैहाय न' गायसननो जोङो लादोङो। आरो बे न' गायसननो लानाय बे हाबाफारियाव जोंहा VCDCनि जोंहा लेङाइ मासिगिरि दङ मन्थस नार्जारि आरो जोंनि प्राइमारि कमिटिनि जोंहा आफादगिरि धीरज बसुमतारी, जोंहा गाहाय नेहाथारि देबानन्द बसुमतारी आरो जोंनि जोंहा मेम्बार बिथाङाबो दङ आरो जोंनि जोंहा नैबे ज्योति प्रसाद सिं बिथाङाबो दङ आरो जोंनि ब्लकनि आरो प्राइमारिनि VCDCनि जोंहा गोबां मेम्बारफोर फैनानै बेहाय मैखोमै बाहागो लादों। आं गिबियावनो आं बिथांमोननो साबायखर आं जासिदों। आङो बेखौनो बुंनो लुबैदों, दिनैहाय जोंनि नैबे BTR सरखारनि जे खुंथाइ, बे खुंथाइनि गेजेरजों जोंहा दा गोबां गोरिबफोरनो जोंहा PMAY कासा हाउस लुनाया सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसेयैनो जोंहा दा PMAY आवास प्लास बे लुनाया सोलिगासिनो दङ। थांनाय समावहाय जे कासा हाउसनि जे न' लुनाय, जोंनि समस्थियाव जोंहा 9था VCDC दङ। बे 9था VCDCनि गासैयाव गासै 2500नि बारा जोंनि न' मोनग्राफ्रा निसय दा न'आ लुफुंजागासिनो दङ आरो बिथांमोननि न' लुनाया सोलिगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे दा जोंहा नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थिनि सिङाव दा आवास प्लास हिसाबै जोंहा गासै 1585 जे फार्स्ट फेजनि थाखाय नैबे न' लुनाया सोलिगासिनो दङ। दा बिनि गेजेराव जोंहा माबा हिसाबै हाथिसार हिसाबै गासै 236था नैबे न' लुनाया दा सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो नैबे जोङो बेखेवनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो जोंहा देवस्रि VCD हिसाबै जोंहा 104 दिनैहाय आवास प्लासआ लुजागासिनो दङ आरो सान्तिपुर VCDC हिसाबै जोंहा 113था बे लुनाया सोलिगासिनो दङ। थाइखाझरा VCDCयाव जोंहा 183, 183था बे लुनाया सोलिगासिनो दङ आरो खुंग्रिं VCDCयाव 187 बे न' लुनाया सोलिगासिनो दङ। आरो रुनिखाथा VCDCयाव 225था बे न' लुनाया सोलिगासिनो दङ। आस्राबारि VCDCयाव जोंहा 228था बे आवास प्लास न' लुनाया सोलिगासिनो दङ। थुक्राझार VCDCयाव 136था बे न' लुनाया सोलिगासिनो दङ। बेंटल सेरफां VCDCयाव जोंहा 174 बे न' लुनाया सोलिगासिनो दङ। आरो बे न'खौ थाबैनो जों लुफुंनानै होनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जों आसा खालामो बे न' लुनायाव जोंहा VCDCनि जोंहा चेयारमेन बिथां दङ, जोंहा भाइस चेयारमेन बिथां दङ आरो जोंहा मेम्बार बिथां दङ। दा बिथांमोनहा मोजां नोजोर लाखिनानै बे न'खौ लुफुंनानै होनांगोन आरो दायथ' लानांगोन। आरो जाय बेनिफिसारिया दा न'खौ लुगोन, दा बिथांमोनहाबो बे न' लुनायाव जाहाथे नांगौ मुवाफोरखौ जाहाथे मोजाङै जगार खालामनानै बे न'खौ लुफुंनायाव जाहाथे मदद खालामो। माखासे समावहाय न' लुनायावहाय थांनाय बारनिफ्राय फिसासिन जादों होननानै बुंगासिनो दङ मानसिफ्रा। दा बे थारैनो फिसासिन जामारदों नामा? आरो फिसासिन जामारदोंबा मानि थाखाय फिसासिन जादों? जोंनि मिथिनायाव थांनाय समावहाय जिखिनि सिगांनि जे बाजेट बा सिगांनि जिखिनि एस्टिमेट, बे एस्टिमेटखौ नायोबा एसे न'आ लावसिनमोन। खिन्थु नैबे थांनाय माखासे साननि सिगां बा माखासे बोसोरनि सिगां बेखौ नायफामनानै सरकारा एसे सोलाय सोल' खालामनायखौ जों नुदों। दा जोङो नुदों 18 फुट गोलाव आरो 15 फुट गुवार दा बे न'आ सोलिगासिनो दङ। दाथ' जोङो बुंनो हायो थांनाय समनि जिखिनि एस्टिमेट। बियो एसे देरसिन जानायखाय आथिखालनि जेखिनि थासारि, आथिखालनि जेखिनि मुवा बेसादनि दाम, बेयो खोब बारायगासिनो दङ। बे बारायनायखाय निस्सय सरकारा बिनि सायाव एसे सोलाय सोल' खालामनानै आथिखालनि जिखिनि 18 गोलाव आरो 15 फुट गुवार बे न'आ निस्सय लुजानो थांगासिनो दङ।